Hambai, जों Swnam Jamatia जायबो साननि बागै कालेक्शन खालामनानै दिनै जों पाइथा खालामसिनाय मुखे आन पारा आंनि बाजार होनो कयेकटा बाजार दखान दङ अरावहाय जों कालेक्शन लास खायो पाइप लाखिनायनो जों जेंनायमोन मु फुंग्रं बाजार बायदि जों बर'निसिम स्टार्टिं Parallax itu serai kita taruh sini. Apa itu? Ayo mau pakai apa sih? Aku yang